आरो बिथाङा मोजां खोथाखौनो बुंदों आसलते दा माने बे जाहैबाय माने साबदिउ होनना बुङो इंलिसाव दा माने बे बुजिहैखाबाय जे माने 60टा समस्या अलरेडि जानो थांगासिनो दंखायो आरो बेनिखायनो बिनि सिगांनो बिथाङा मोनसे इंगित होबाय जे आङो 10 बार खुलुमगोन आं खावलायगोन बिथाङा 10 बार खुलुमनो नाङा मोजां खामानि मावनायाव आसलते जोंनो प्रयोजन जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव जोंनो थांगोन आरो बिथांखौ जों धन्यबाद होगोन जे नोंथाङा बेबायदि मोनसे मा होनना बुङो चेलेन्जिं बाथ्रा नङा मोजां बेबायदि जोंखौ उपदेश होनायखायनो नोंथांखौ धन्यबाद होगोन आरो बिथांखौ जों थांनानै आर'नाइ गानहोहैगोन दिनैनि थारिखआव एन्टायार बिटिआरआव रायजो राजा बिथांमोना आरो प्रमद बर' बिथांनि जे दैदेननाय 3 बोसोरावनो जोङो प्रुभ खालामनो हाबाय जे बिथाङा सासे गोख्रों आरो बेबायदिनो भिजनारि लिडार दिनै जोंनि UPPL दोलो थामहिनबा प्रमद बर' जाय बिथाङानोखि बिटिआरनि चिफ आरो बिथांनि खामानि मावनायखौनो दिनै रायजो राजा बिथांमोना नैबे 3 बोसोराव बिथांमोना नुबाय आरो बेखौनो मोजां मोननानै UPPL दोलोआव दिनै लोब रायजोफ्रा दिनै UPPL दोलोआव योगदान जानायखौ जों नुबाय थादों एन्टायार बिटिआर ओनसोलाव बे समावहाय नुनो मोनदों माने बिटिआरखौ बासायनांगौ BTCखौ बासायनांगौ हाग्रामाया BPFनि स्ल'गान जे BTC बासाव प्रमद बर' हाथाव दा बे फर्मुलाखौ आसलते जों जेब्ला नायो अब्ला भारत ज'र' राहुल गान्धी बिथांनि जि मोनसे स्ल'गान आरो बिनिफ्राय बिथाङा सोलोंबोदों माने राहुल गान्धी बिथाङा जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनि माने गुरु जानांगौ आरोखि जे जेरैबायदि कंग्रेसनि जायबा माने लिडार राहुल गान्धी बिथाङा भारत ज'र' जात्रा खालामखांनायनि उनावबो दिनै देशनि मानसिफ्रा नाथायब्ला बिथांखौ सापर्ट खालामाखै आरो जायनि जाहोनाव मैया दाख्लिनि जे माने बिसायख'थि बा जा माने लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मध्य प्रदेश राजस्थान आरो छत्तीसगढ़ आरो बेनो फोरमान होदों जे दिनैनि थारिखआव जे राहुल गान्धी बिथांनि जे भारत ज'र' जात्रा आरो बे माब्लाबाबो खामानि जाया आरो बेबायदिनो दिनैनि थारिखआव जे हाग्रामा महिलारि बिथाङा BTC बासाव आरो प्रमद बर' हाथाव होनना बुंदों किन्तु दिनैनि हाबाफारि आरो बेबायदि नैबे थांनाय माने दाननिफ्राय जे हाबाफारि बेखौ जुदि नायोब्ला दिनै प्रमद बर' बासाव नैबेबायदिसो जागासिनो दं प्रमद बर' बासाव आरो माने बिटिआर सरकार आरो लाबोफिननाय बेबायदि मोनसे माने उल्था बिपरित जागासिनो दं दा दिनै जुदि BTC बासाव बिथांमोननि स्ल'गान जुदि बुंदोंब्ला दिनै BTCआ माबाफोर खैफोदाव गोलैदों नामा BTCखौ मा बांलादेशआ लांनो नागिरदों नामा BTCखौ चाइनाया लांनो नागिरदों नामा BTCखौ भुटाना लांनो नागिरदों नामा दा बेबायदिथ' खुनु थासारि जायाखै दा बेनिखायनो दिनै बिथांमोना जिथुनिखि स्ल'गान होदों आरो बे स्ल'गाना जेबो खामानि होनाय नङा दिनैनि थारिखआव BTC आरो बिटिआरआ दिनै गोख्रों गोरा बेबायदि मोनसे माने एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपआव जागासिनो दं आरो मेन खोथाया जाहैबाय जे पिसफुल क'एक्जिस्टेन्सआ जोंनि ओनसोलाव जथेस्थ' मोनसे कन्जिनियेल एटमस्फियार जानायनि दारै दिनै UPPL दोलोआव लोब बेबायदि माने फैबाय थादों आरो जइन जाबाय थादों बे हाग्रामा महिलारिनि जा सुबुं गौमा हाबाफारि बे थारैनो गोहोम गोग्लैगोन नामा रायजोफोरनि बेथ' गोहोम गोलैयाथ' जोंथ' नुबाय थादों 2000 3000 आं दाख्लैबो बुंदों 2000 3000 आरो बेबायदि 2000 3000 जिथुनिखि माने मास गेदारिं बिथांमोना बुंदों बेथ' जोंनि ब्लक लेभेलावनो माने बारा जायो दिनै जों नुनो मोनदों जे खैराबारि जे कनस्टिटिउसननि सिङावनो नट माने लेस देन 7000 बारा बहाय नोङो मास गेदारिं जादों आरो बहुद बेबायदि माने जयनिंबो जादों दा बिथांमोना सेस्था खालामदों जेरैखि जाया बोरैबा हाबायबायो नामा खिन्थु दिनैनि थारिखआवथ' बिथांमोना मा होनना बुङो जि थांखि आरो बे थांखिया बिथांमोना माने मा होनना बुङो जाहैनाय नङाखौ जों नुनो मोनदों जों बेखौनो आसा खालामगोन जे बिटिआर सुक्ति आरो बे बिटिआर सुक्तियाव बिथाङाबो वान अफ द विटनेस सिगनेटरि एज ए माने चिफ हिसाबै बै समनि चिफ हिसाबै बिथाङा सासे माने बिटिआर एग्रिमेन्टनि विटनेस मा होनना बुङो सिगनेटरिमोन बिथाङा आरो बिनिखायनो बिटिआर सुक्तिनि जि क्लजेसफोर आरो बे क्लजेसफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थ'आव आरो बे ओनसोलाव सान्थि आरो डेभेलपमेन्ट लाबोनायनि सार्थ'आव बे बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ एग्जिकिउट आरो इमप्लिमेन्ट खालामनो बिथाङाबो जों आसलते रेसपन्सिबल लानांगौ आरो बिथाङा जेसे हायो इमप्लिमेन्टेसननि बेलायाव बाथ्रा बुंनांगौ आरो सान्थिनि आरो डेभेलपमेन्टनि बेलायाव बिथाङा बाथ्रा बुंनांगौ बिटिआरनि जितु माने बिया जुदि 60 जायोब्ला प्रमद बर'खौ जि खेब
माने खुलुमगोन होननानै मैयानि भैरबकुन्दनि बे खुंमुं जोंनि आसलते मंगलेट फोलेरनि बा बर'फोरनि मोनसे बेबायदि माने केरेक्टार दंखायो जे सोरबा मानसिया बा सोरबा इन्डिभिजुवेला बेबायदि जुदि मोजां खामानि मावोब्ला आरो बेबायदिनो खुलुमनाय बेबायदि ट्रेडिसना जोंनि बर'फोरनि बा मंगलियान फोलेरफोरनि दंखायो मोजां बाथ्रा जे जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माने अमित शाह बिथां प्राइम मिनिस्टार एन्ड अल्स' दा होम मिनिस्टार मा होनना बुङो चिफ मिनिस्टार आरो अलरेडि बे ब्लुप्रिन्टआ जिहेतु जाखाबाय डिलिमिटेसनबो जागोन आरो एस पार द स्पिरिट अफ द माने क्लजेस अफ द बिटिआर एकर्ड बे जानो थांगासिनो दं आरो बिथाङा मोजां खोथाखौनो बुंदों आसलते दा माने बे जाहैबाय माने साबडिउ होनना बुङो इंलिसाव थारमाने बे बुजिहैखाबाय जे माने 60टा समस्ति अलरेडि जानो थांगासिनो दंखायो आरो बेनिखायनो बिनि सिगांनो बिथाङा मोनसे इंगित होबाय जे आङो 10 बार खुलुमगोन आं खावलायगोन बिथाङा 10 बार खुलुमनो नाङा मोजां खामानि मावनायाव आसलते जोंनो प्रयोजन जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव जोंनो थांगोन आरो बिथांखौ जों धन्यबाद होगोन जे नोंथाङा बेबायदि मोनसे मा होनना बुङो चेलेन्जिं बाथ्रा नङा मोजां बेबायदि जोंखौ उपदेश होनायखायनो नोंथांखौ धन्यबाद होगोन आरो बिथांखौ जों थांनानै आर'नाइ गानहोहैगोन आरो मोनसे खोथा बुंबावदों बिथाङा 60टा जितु समस्ति जानो गोनां 60टा नङा 54ल'सो जागोन आरो माने नमिनेटेड सिटि एमसिएलएखौ लानानै 60 जागोन बेयाव 60 समस्ति होनानै इउपिपिएलआ जौगाना लादों होननानै नङा बेखौ उननि समफोराव नायगासिनो दं बे जिनिसखौ खारन स्टेट डिलिमिटेसन मोनसे मा होनना बुङो बिथांमोना प्रक्रियाखौ बानायगोन आरो बेबायदिनो माखासे सार्कोल अफिसार्स डिसि डिपुटि कमिशनार्स बिथांमोनखौ अलरेडि माने इन्सट्राक्सन बेबायदि होनाय जाबाय गतिके बिथांमोना मावगोन दा 54 जा 60 जा बेजों मा डिफारेन्स दं जायखिजाया समस्या बारायनो नांगौ जोंहा एक्सटेनसन पार्टआ माने जथेस्थ जाबाय पलिटिकेल पार्टआ जोंहा जोब्बाय आरो बेनिखायनो जे बिथाङा जे खामानिखौ मावनो हायाखै आरो बेखौ जोंनि इउपिपिएल थामहिनबा बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै मावनो थांगासिनो दं बिथाङाबो गौरब जानांगौ आसलते बर' हारिनि थाखाय